सारनाव फैदों दा अदालगुरि डिस्ट्रिक्टआव आंनि फार्म हाउस दं मोनसे बे फार्म हाउसआवहाय आं दिनै फैदों बेसेबांबा बोसोरनि उनाव बेसेबांबा बोसोर नङा 3 बोसोर जाबाय नैबे जाहैबाय बैग्रि गिदिर जा ओरैबो दङ ओमफ्राय बहुत फिथाइ सामथाइ दङ देहन नैबेयावहाय थांनि निजिनि फार्म हाउसआवसो दिनैसो गावनि फार्म हाउसआव ओमफ्राय नैबे ड्रागन दं हा इया ओमफ्राय बे मा बिफां दे खोन्थालाय आपेल नै बे बडलेण्ड आपेल आलादा बेलेग रोखोम आच्छा ओमफ्राय नै ड्रागन बायदि फिथाइ दै हाबगोन नालाय ओंखायनो एसे बेबायदि प्लास्टिक खाना दोनदों नै बियो देरहांबाय एसे बेखौ मा होनांगौ जाखोथाय 10 बिगा दङ आंनि जोब आंनि जोब 10 बिगा ओरैबो 10 बिगा नोंनि जोब ओरैबो बेसेबां गोलावआथ' गोलावसै बुंनांला नों नुखाबायानोसै माने दहाय आं साहा बागान खोन्था आंनि होनबाय नालाय बिहा आरो बे ड्रागन फिथाइखौनो आंनि होनबावबाय आंनिसो ओजोंहाय बिगोमाया नै बोसोरथाम गाहाम अबस्से सानैजों माबाखानाय बे ड्रागना आरो बैग्रि बिलाथि दं हरै बैग्रि बिलाथि दं ओरै बबेजोंमोनलाय ओरै गिदिर हरै सानजाजों बे ड्रागन बारनानै बैग्रि बिलाथि ए थाइसे मोननाय जाहैनोसै गोजा जाखाबाय ए लादो आवलायदो आरिनायसै दा बोदोना ए मोनबाय मोनाखैदांलै मोनबाय ए प्लास्टिकबो मनाबो लाबोदो दे ओरैयाव लादो बेयाव लादो बैग्रि बिलाथि बागान बाहायबो दङ ओरैहाय बैग्रि बिलाथि बागान दङ एक्चुअली जोङो आं बुंनासो लाबाय थादों गावनि होननानै नैबे साहा गेजेराव दं बिदा गेदेर बे बिदा गेदेरनिनो दाहाय र' खय बिगा दङ बेसेबां बोसोर जाखो सोंदोंलै बे बिदा गेदेरनावहाय खय बिगा जाखो हा ड्रागना बिराद मोजां फिथाइ थाइबायलै ना मोनलाजोब्बायथ' नोंनि आंनि साफा थाइबाय आरो खाबावगोन ना मेला दं नोंथ' खानो रोङा बिगोमाबाबो खागोन क'क्राझाराव लांनांगौ नंगौ बावहाय ड्रागन नुनाय माने आंनि दे बैजोंबो दङ आंनि ओमफ्राय आं फैया बोसोरथाम बोसोरब्रै जाबायमोन ओमफ्राय नै बावहाय ओरैनिफ्राय बै बैग्रि जेसेबां बैग्रि फुलि दङ ना बोसोरनै जाबायमोन नै फैया बागानाव फैया बैखौ खोलोमहोजोब्बाय खय बिगासो जागोन नोंनावहाय मथा मथि बाहाय 15निफ्राय 22 बिगासिम दं 22 गोरलैजों फुरा आरो ओरैथ' दंबावोदां ओरै दङ बैयाव 8 बिगा ओमफ्राय बाव बिटि माबाखौ साप्लाइखौ बहा खालामो नों ओरैनो साप्लाइ औ लांफैयो गावसोरनो अल बिटिसिनि बाक्सासिम बा बरपेटासिम गासिबो बायखारबोजोबो बलेर' पिकआपजों साप्लाइ फुरा ओमफ्राय गुवाहाटि सालान शिलं गुवाहाटि साप्लाइ आच्छा ओमफ्राय नों बेसे बोसोरसो जाखो मावनाया बेखौ मावनाया आरो नों फैयाथ' थारमाने बे जायगायाव आंनिबो सिगां थालांनाय बेस्ट फ्रेन्ड दङमोन नालाय बे लोगोजों आंजों सियाराव मावदों आच्छा दा बे लोगोआ हेन्डेल खालामो जों इयारलि बेखौ अडिट लायो आच्छा थिगानो गासिबो रेसपन्सिबिलिटिया आंनि लोगोनाव थाजोब्बाय आरो दायित्वआ आरोखि नोंबो आरो गुबुन खामानियाव बेस्थ' थाबायना मानसिया आंथ' राजनितिकनि मानसि नालाय खिन्थु बैग्रियाबा हले दांसिगोन नोंसोर बे बारावबो नों फिथाइ थाइजोबखासिगोन माथो आरो नै फिसा दंबावो गोरलै दंबावोसो बेखौबोथ' मोनसिगोन देग्लाय बियो थारमाने बेखौ एसे देरोबा दानस'ना होगोन कलम आच्छा कलम होनानै बे दालाय बुस्रा नांगौ बोथिरै बिदिनो कलम होनांगौ नै बेफोरबायदि आरोखि ना नैबे लावनायखौ दा मेसेङाव खागोन डिसेम्बरसोआव ओमफ्राय बे रानाय लोगो खाखांनानै दा जेरै होदों बेखौ आरो काटिं खालामफिननांगौ थिगानो नेक्स्ट इयारनि थाखाय दा जों बहा थांबावगोन आरो बागान गिदिर दं नै ड्रागनाथ' आंनि जाहैबाय ना नोंसोरनिसो बियो ड्रागना नों लादो आं लानोसै मोननाय दङबा जाखानायसैलै बावहायनो
बिगोमाया फैदों दिनैसो फैदोंना बेसेबांबा गोबावनि उनाव ड्रागन बागानाव नै फिथाइयाबा द्लाम थायखादोंलै नै बेफोरबायदि खोलोम होनानै बनबो ओंखारो बनबो ओंखारबाय नै बेफोरो खोलोम होजोबनाय बेफोरो ड्रागनाथ' नै फिथाइ गोरलै गोरलै थाइजेनबायानोसै नै मुदुमफुलबो दंबावो मुदुमफुल नै बे आरोखि गैयाब्लाबो एकदम 20निफ्राय 25नि गेजेराव दं बिगा फुरा ओरैखाय थ' बै दं ससेनो खोन्थाहैथारबावनोसै बा दङ माथो नोंबो आबादा एसे गोगोम एग्रिकालचारनि जोनोमजोंनो आं नांगोल बानना फैखानाय आच्छा हासारखौ माखौ इउज खालामो नोंसोरनो मोसौनि खि गोबोर हासार अर्गेनिक फुरा मोसौनि खि अर्गेनिकसो इउज खालामखायो थारमाने बेखौ हाखर जावनाय लोगो लोगो बे खिखौनो बेसेबांबा गोथौ सावरनानै सोनांगौ ओमफ्राय बिनि सायावसो बेखौ गायो आच्छा ओंखायनोथ' गोदै गोदै जायो ओरैथिंजायनिया ड्रागनाबो नै बेफोरबायदि फ्लेट खालामना होखानांगौ नङाबा माबा जायो बे खारन नैबे गुदुंजों माबा सोनांगौ नालाय दालाय बुसारनांगौ जायो नालाय वा दङलै ने नों दिनैसो फैखादों होनबालाय नोंबो बोसोराव खनसे बे माबा खनसे फैबावसिगोनदां नोङो फिथाइ जेला थायो फिथाइ साप्लाय खालामखांजोबनानै अडिट जालायो आच्छा बे समाव फैयो आरोखि लेबारा जयैनो फैनांगौ बेसेबां खरस थांदों एक्सन लिटारखौ दाननानै जा बेलेन्स थादों बेखौ दिबाय थिगानो बा बैग्रि बागानाव हाबफैदों दै नै जोंनि खान्दा बसनि बागानावहाय अयथासारखालै होनब्लाबो बेनिफ्राय आरो बेसेबांबा गोलाव बैयाव लांदां मोनगोन बे लांदांखौ बारनानैबो आरो दंहैबावो ओइथ' जुंखाम बागानसो जाबाय गुबुननि जाहैबाय बियो बाबा अदालगुरि रौता बे एरिया हा अदालगुरि रौता बोरै संफैखोलै नों बावहाय जों इन्डिभिजु खालामनाय समाव गोदो इन्डिभिजु थानाय समावहाय बे जायगाखौ फुरा माबा खालामना लादों आरोखि केपचार खालामना लाबाय थिग बे एथ' गोथौ जायगायाव जों बिदि हाबाय नायो दा बाहाय हानि दामा नैबे गामि एरियावनो थांबाय गावनि आन्था गोजौ 8 बिगा जागोन बा जनसंख्या बारायदोंना ओमफ्राय हायाथ' बारायनो रोङाना दामासो बारायो हानिया